रामचंद्रगढ़ ने आथाई बारिबो रिंग कोतरमा कासा सेलिब्रेशन खाने थांगै दंगो तिनी चिंगर ग्राउंड तो खालचा और मंच बुतिखे तांगजांनाय सिनि दिसामनाय सिनि बुखुकजों पारमिता न तुपखा शर्मिली न तुपखा बरं मासनाय डांस पार्टी एके कायता और बुतिखे अबन ग्राउंड साजक जांनाय बेबाक न तुई न जों तिनर नायलायखा एवं पग सालायखा सामुं सुरुंखा अतजिं कतरन लाम संनायनि बागै एके आबनि बागैनो आं जत्त लुकुनो सानाय सिनियर बायरेनि रोजाबनाय गोरों बिजलि तामान बो फाइ दंगो सिनि पारमिता संनि ग्रुप बो फाइ दंगो शर्मिलिसनि ग्रुप बो फाइ दंगो खुमुलुंनि सिनि फक्स डांस पार्टी रगबो जा सिनि ट्रेडिशनल मोसानाय रगबो फाइ दंगो अमनो कारिबो आलादा बाबे सन्जिता बर्मा सिनि आगिनि रोजाबना गोरोंबो सिनि रामचंद्रगढ़नि न एके बनबो जों फाति दिखा एकमति खैनो बसखांनि 21 तारिख डिसेम्बर हर अरंकनाय जोंनिया गभर्नरनोबो जों इनभाइटेशन दिखा एके खूब हामजाखा एवं सिनि चामुं दंनो खबर नाखा प्रोग्राम बसक जरा सलिनाय अबो बसाखा सोंका जों जतन बेबाक नरिखा सिनि प्रोग्राम चाट जों खाना सननि बिसिंनो बना याफारे दिनाय बन कारि बसिनि बुबा गरानो बसिं और तुबनान बागे ब फाइमानि लग लगेन जों बनबो इनभाइटेशन कार्ड दिनाय अबना कारि सिनि बरम गनां मिनिस्टार इएम रनो खबै गोबां मातेबो अफिशियली जारां करना दिनो जों बरनो और तुबनान बागे चाइतो गुइतंगो के आबुनि बागैनो जों चाइतो गुइतंगो जे सिनि तिप्रासनि कल्चर न पुसकांगो तेबो नायथक तेबो मुसांग्रे संसारबाय नायथto खाति सानानि बागै जों म याफिरि रंबुइतंगो आं खाख्लायो जत लुकनो सिनि पान्दानो नायनानि बागै फाइनाय एवं बर नायथक जागाने जों बरनो फोकस बसर tiếp sau không được sao yang phải tiếp không? Lúc có. Sắp đầu có khá. Jaga tikuna. Mo kulok kana. Jaga mo kulok. Dia tu jaga tu tam dua ka ba. Duk tikaligo. Sungin. Nah. पाँच फुट उनका 100 फुट में 5 से 130 मीटर 100 फुट 30 मीटर और बिरात आसा खाली न नहीं है दिग्गज खाई बस खाई नंगो बना अब जना ना उपलब्ध बुस्तान खाई कैसा ठीक है बस अरे वहां पे Hey, family na de.